Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Mazbadaw मेला स्टार्ट जांबाय नै लोगोफोर नायनो हागोन सालायथ'वाखै दायो नैथिं खेला खेलि माबा माबि हेन टेन वाव मेला जागासिनो मेला दसे ओरैनो बेरायनो फैदों आङो स्टेसनाव मानसि लांफैनायमोन ओमफ्राय नैथिहायबो दंबावो आं दहाय नायनो बावलांदों आरोना बिथिंनिखौ चालु जाथ'वाखै बेबो नै स्टार्ट नकरे ना किन्तु स्टार्ट करा नाय केই टका লাগে टिकेट 50 टका लय 50 টাকাनो नै लोगोफोर 50 টাকা बिनिया स्टार्ट जाथ'वाखै आरोना दाहाय मानसिफोर फैबा स्टार्ट जानो हागौ लाइटफोरखौ लागायथ'वाखै मायाव जोंनि दुकानाव खेनाय मोजां फैबा सिख्लाफोर नुगोन ए देखा आपने लापरवाही का नतीजा है तो लोगोफोर दुर्गा फुजानि मन्दिराव हाबखांबाय आङो फुजा होखांबाय ओमफ्राय आङो एसे हिर' देखायनो थांनो नागिरदों आरो ना खानाय स्ट्रेट खालामनो नागिरदों आङो बिकिनियाव पार्लाराव थांनोसै बिराद मानसि माने फुजानि बयबो देलायदों नालाय मानसिफ्रा ओमफ्राय नायनोसै आंबो स्ट्रेट खालामहैनानै नायनोसै एसे माबायदि नुयो बहाय आं दायो टाउनाव थांसै खानाय स्ट्रेट खालामनो नङाबा सिख्लाफ्रा नायनाय नङाना फुजायाव आंखौ हामफे फुजायाव खानायानो गोलाव नङा बेना स्ट्रेट होनो नागिरलाय बिमायाबो होनो नागिरदों नै खानाय स्ट्रेट सोर नायसै नोंसोरखौलाय गोसोम गोफानो गैया आं फ्रेन्ड सिख्लाफ्रा नायबावगोनसो फुजायाव ओंखायनो आंहा खानाय स्ट्रेट नांगौ गुफुरनि खोथा नङाब्रा नोंना खानायानो हनै गुसुं थुमब्रेब्रे बे नों खानाय स्ट्रेट होबाबो लाब जाखानाय नंखाया ओंखायनो होआ नोङो गुसुंखा होजाया फैसाल' लस जागोन दायो आं दायो खानाय स्ट्रेट होनोसै लोगोफोर गसाइखौ माबा शाहरुख खाननिसो रायलायदों आं थांसै आदै फुजायाव
Sulape labe sulape. नै लाबोनां जुलाफे थांसै लोगोफोर खानाय स्ट्रेट खालामहैनांगौ ओरै खालामलायबावनोसै ओरैसो थ' लोगोफोर दायो आङो माजबाटआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय पानाराव मोनफैबाय आङो रेल माने स्टेसन थांग्रा र'डआवनो आरोना बेना दखाना नैबेनो फुंबुलियाबो मालाय नै खानायबो जानो फैलायदों सोर सोर फैदों हारसिंसो माजों फैदों साइकेलजों खाथि जाखायोना अ ओमफ्राय बेयाव सिङाव सोर सोर दं नायनोसै दासो फैदों कारेन्टआ थांलायबाय हा मानो होनदों आब'आ आङो गुवाहाटी गुवाहाटीनि ओमफ्राय दा बहा फैदों आं खानायबो जानो फैदों माजबाटआव गुवाहाटीनिफ्राय फैदों इमान गोजाननिफ्राय आं बिसोरखौ मोजां मोनखायो बेसां मोजां दा खालामफेराखैबो ओंखायनो आं बिसोरखौ मोजां मोनखायो होननानै आच्छा माजों फैदों ओरैनो आंथ' न'आ जोंहा बिसोरनि गामियावनो आं मैयानो फैदों थिगानो दे ओमफ्राय आं फैबा कारेन्ट थाया आरोना नै मैयाबो फैदोंमोन आं मैयाबो कारेन्ट गैया नोंथ' दुगैना फैयाखै नों दुगैना फैनो थाखायनो कारेन्ट फैयाखै नों मावग्राया दुगैयाबा जाया मुकुन्दआ बाजै लासिगोननो हाथाय हमना फैखाबाय आङो अमा जानो थाखाय माब्ला मोनजागोन फुजा मानसिफोरा सफैना जोबलाय लांसिगोन न' फात्ता मोनला नै दिनै फार्स्ट दे जाबायलाय जोंहाथ' मावनानैनो नै ओंखारबो मोनखाया जोङो माबायावसो मा होनो लास्ट खालिसो ओंखारना मोनखायो दसे सम पुरा बिजि आरोना मुकुन्दआ सारि घन्टा नेबाय आं लोगोफोर ओमफ्राय खारनानै दासो फैदों बयबो दंफैजोबो नै सिख्लाफोरा सब श' खालामजोबगोन आरो बिसोरो दुर्गा फुजायाव फेसन खालामजोबगोन ओइथिंबो दं बाहेरावबो ओइलाय ओमफ्राय आब'आ मा जादों आं ओंखाम उखैलायबाय नेबान लाइनखौ गुवाहाटीनिफ्राय फैदों होनदों नामा गुवाहाटीनिफ्रायसो फैबावदोंनो बिराद गोबाव जाबाय आं नेनाया बिकिया थाबखौनो बानायना हरो आंनिखौ सिख्लाफोरनिखौल' थाब बानायग्रोयो आंबो एसे दुगा देखायनो फैदों आरोना पार्लाराव बिकि दानियाव बेनिफ्राय दिनैनिफ्रायथ' स्टार्ट जाबाय फुजाया दिनै मोनायाव फज'बाय बेलबराव दा मोनानिफ्राय भिर जासिगोन नायदो सोरनि फेसनखौ माबायदि नायनो नोंथांमोना नुगोन आरोना दा मोनाफ्राव जानो हागौ एसे मानसिफ्रा नै सिख्लाफोरा पुरा बिजि मबाइलाव बिसोरो बेरायहैगोन बहाबा थांगोन मानो थाङा हा दे थाब खालाम मुकुन्द फिलौआ लिवलुलावल' गाबगासिनो आंना আজি মানে ফেশ্বন কৰিব আৰু ন মাজবাৰত কোনটো জায়গাত হৈ আছে এতিয়া ফেশ্বনটো এতিয়া ষ্টেচনৰ ওচৰত হৈছে আচ্ছা ইয়াতে নাইয়াটো আছে মানে फोरानबाय आरो बारजों लोगोफोर दायो बोखांबाय आरो नै गैला जोब्बायानो केमेरा हमग्रा रावबो गैया नालाय दा गासिबो बेस्थ' एबारथ' फुजायाव नोगोद नायगासिनो बायदि मोनदां सिख्लाफोरखौ एक्टर बायदि नुमारबायथ' वा गुवाहाटीनि आब'आ गुवाहाटी सारियालिनिया गय दखानि माने स्ट्रेट खालामखांबाय आरो गय दखानि नङा ओरैनो आं जास्ट माने इन्टारटेन खालामदो आरो शपिं खालामदो जाबाय आंनिया
ओमफ्राय इथिं नायनानै बुंदोब्रा माजबादाव फैनानै बोरै मोनदों खिथाहरदो एसे जोबोद मोजां आंथ' बिसोरनो खालामजाखाबाय थाखायो ओंखायनो एबारबो खालामबाय ओमफ्राय फुजायाव बहा नायगोन माजबादाव नायगोन ना बेलेगाव नायगोन माजबादावबो माजबादावनो जेराव जादों मोनसेबो गारा आरो जेराव जादों बेयाव फाइनालि दायो जाबाय आरो ओमफ्राय माबायदि नुदों नोंथांमोनहा कमेन्टआव खिथाहरदो आंथ' बोरैबा मोसौ जानायसो सोलानाय बायदिसो नायना खोन्थाहरनानै ओमफ्राय दे खिथाहरदो सोरबा बोजानो लुबैनाय थानो हागौना सेंग्राफ्रा बेसेबां लायो माला फ्रि जागोन दे खिथाहरदो थ' सेंग्राफ्रा सोरबा उदालगुरि रौता अरां जिखुनु जाया बेलेग डिस्ट्रिक्टनिबो दंबा हेयार स्ट्रेट खालामजानो लुगैदोंब्ला फैबानो जाबाय आरो माजबादाव ट्रेनफोरजोंबो फैनो हाबाय गारिजोंबो फैनो हागोन बाइकफोरजोंबो ओमफ्राय स्टेशन र'डआवनो स्टेशन खाथियावनो आरोना बारा गोजान जाया मोनाबाबो आरामसे ट्रेनजों थांफिननो हाखायो हायदो जोंनाव दुखानाव मोना जाबा जों ट्रेन स्टेसन बाइकजों दिनैगोनसै आरो ओरैबायदि फेसिलिटि दं आरोना ओमफ्राय बेसेबां लायो गुरलाफोरालाय खिथाहरदो गुरलाफोर खानाय सिस्टेमसो जायनिया जायो गोलाव गुसुंनि खोथा आरोना मिटार सिस्टेम लायोना आरोना हिसाबनि खानाया खमबानो खम खानाया बाराबानो बारा नङा ओरैनो मिटार सिस्टेम लायोना फुट सिस्टेम लायो बेखौ जों दा खिथा सला आरोना दखानाव हायबालासो बुंसिगोन जागोन दे जिखिजाया बारा लाया आरोना नैथिंबो फुरा सिख्लाफ्रा गेलेनो फैजोबदों आरो फुजानि मायाव जोंनि दखानाव खेनाय मोजां जाबा सिख्लाफोर नुगोन ए ट्रेन फैबायलै दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो बेनिफ्राय नायनोसै बेसेबां सिख्लाफ्रा नायो नङा होमबा फुजानि खोथा बाय अभी मजा आएगा ना भिड़ो